समाव आङो टंला दख'रानि जा फरायसानि जितु मावख'नि खाथियाव दङ दायो बर'फोरा आफादनि जाखिनि बिबानगिरिजों लोगोसे गासै सोद्रोमा बिथांमोना जानो थांनाय जितु एकर्ड बे जानो थांनाय एकर्डनि सायाव बिथांमोना गोबां रंजाखांनाय बरायनो नागिरदों आरो बे समावहाय आं दङ बे बेवहाय गासै खावलायदों बिथिंहाय माखासे गथ'फोरा दिनै माने बम गावनानै आरो बेबायदिनो पिस हिसाबै गुफुर फ्लेग दैखांनानै बिथांमोना बड'लेण्ड जितु एकर्ड जानो थांनाय एकर्ड बे जानो थांनाय एकर्डखौ बिथांमोना बरायनो नागिरदों लोगोसे बर' हारिनि जितु 5,000 सुबुंफोरा जिउ बावनांदोंमोन दिनै नाथाय बेनि फिथाइखौ मोननो नागिरदों दिनै खोनानो मोनदों दिनैनि जा एकर्ड जानो गोनां एकर्ड बे जानो गोनां एकर्डआ बे समावहाय सासे जोंनि बे मावथि एकर्ड जानो थांगासिनो दङ आरो बे एकर्ड जानो थांनायाव बर' फरायसा आफादाबो दिनै रंजा खुसियै फरायनो नागिरदों दा बेवहाय टंला दख'रा बर' फरायसा आफादनि जि मावख'आव गोबां फरायसाफोर आरो बेबायदिनो गोबां रायजो राजाफोरा बिफाव जादों फैलाय दा नैबे टंला दख'रा बर' फरायसा आफादनि जिथु मावख' बे मावख'लियाव आं दङ आरो बेबायदिनो गोबां बर' फरायसानि सेंग्राफोरा बिबानगिरिफोरा बेयाव थुबुर जानानै बिथांमोना गोबां रंजा खुसि बिथांमोना बड'लेण्ड एकर्डखौ फरायनो आखायाव लादों दा बे समावहाय आङो जोंनि बे टंला दख'रा बर' फरायसा खौसे आफादनि जा आफादगिरि बिनि खाथियाव दिनै 5,000 सुबुङा दिनै बड'लेण्ड आन्दलनावहाय बड'लेण्ड मुभमेन्टआव बे 5,000 सुबुङा थैनानै दिनैनि जितु एकर्ड बे एकर्डखौ टंला दख'रा बर' फरायसा खौसे आफादनिफ्राय आरो गुबुन गुबुन हानजानिफ्राय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिथांमोना बरायनो थाखाय बिथांमोना थामथिम खालामदों बे समाव आं लोगो मोनदों टंला दख'रा बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांनि सायाव दिनैनि जितु एकर्ड जानो थांनो गोनां बे एकर्ड जानो थांनो गोनाङाव बिथांनि गोजोननाय आरो रायजो राजानि सायाव मा बुंहरनो नागिरदों बिथांनि खाथियाव खुलुमबाय टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव दिनै जोङो जितु बर'नि जि जोबथा गोरोबथा जानो थांगासिनो दङ दसे समनि उनावनो जोङो रादाबखौ मोननो थांगासिनो दङ जोबोद गोजोननाय मोनदों जोङो एबसुनि मावथिजों लोगोसे दैदेनगिरिफोर आरो रायजो राजाफोरा दिनै रंजानो सोमजिदों आरो बे रंजानायनि गेजेरजों दिनै बारहोनो सानदों आरो बे बर'नि जोबथा गोरोबथाखौ दिनै रायजो राजाफोरा दिनै गनायना लानो थांगासिनो दङ दा दिनैनि जितु एकर्ड जानो थांनो गोनां बे एकर्डखौ मा समाव डिक्लेयार होनो होननानै ओरैनो अभारफननि गेजेरजों जगाजग जागासिनो दङ बिथांमोना दिल्लीयाव दङ खोन्थाहरदों माने बेलासिनि देरटायाव माने मोनसे फाइनाल मोनसे सिगनेचार बा साइन होनायनि बाथ्रा नुनो मोनदों दिनै नैबे बर' फरायसा खौसे आफाद टंलानि जितु मावख' बे मावख'आव जोंहा थुनलाइ आफादनिनो सासे बारग' आफादगिरि आरो बिथाङा लिटारेसि बेलायावहाय थुनलाइनि बेलायाव गोबां अबदान बर' हारिनि गेजेरजों दिनैनि सेक्रेटारिनि गेजेरजों आं बिथांनि खाथियाव सोंनो नागिरदों जे दिनै सम जाबाय सारनि खाथिसिम आं फैबाय नोंथांखौ बरायदों आंनि सोमोन्दै गेजेरजों निउस गेलेना दा दिनै 5,000 बर'फोरा दिनै मुंख्लं जालांबाय आरो बे मुंख्लं जालांनायनि उनावहाय दिनै एकर्ड जानो थांगासिनो दङ बे समावहाय नोंथाङा नोंथांनि फारसेनिफ्राय गोजोननाया बेसेबां दं नोंथांनिसिम बे एकर्डआ थाबैनो जानांगौ आरो बर'फोरनि गेजेराव दिन्थिनांगौ आरो दावगानाय लामाया आगान होनांगौ गासैबो थानांगौ बेखिनियानो
दा बे समाव आङो टंला कलेजनि बिथांफोरा बिथांखौ लोगो मोनदों बे समाव बिथाङा से समाव फरायसा आफादनिनो मावथिनि आफादगिरिमोन आरो बिथाङा दायो टंला कलेज टंला जिउनि कलेजनि बिथाङा सासे फोरोंगिरि हिसाबै बिथांनि खाथियाव आं फैनो नागिरदों दिनै नैबे बेलायाव बर'नि एकर्ड जानो थांदों बे बर'नि एकर्ड जानायाव नोंथांनि बर' कमिसन आरो जायफ्रा अट'नमास काउन्सिल आउट अफ जानो थांनाय एकर्डनि आउट अफ एरियाफोरावहाय बिथांमोननि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो गिबियावनो आं बर' हारिनि गासै जाय संगठन फसंथान बर' हारि गासैनिबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरदों आरो जोंनि बर'नि मोनसे जारिमिनारि दाबि गोदोनि रायजो नागिरनानै बे जोंनि थाखाय जोबोद मोजां बुब्लि बेयाव आं बयबो बर' हारिनि रावखौ बासियालासेनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरदों बर' हारिनि जागोन जोंनि दा सुक्ति जागोन जे सायखर जागोन बेयो मोजां जागोन बेयो जाथों आरो जोंनि जिखिनि सिमा बाउन्डारि बेयो जागोन आरो थाबोनाय जिखिनि बेयो फिउचार जोंनि जेनेरेसना बेफोरखौ मावलांबाय थागोन जोंनि जिखिनि गुबुन बर' हादोर नागिरनाय बे दाबिखौ दैखांलांबाय थागोन उनाव जोङो बेफोरखौ मोनफुंगोन होननानै आं आसा खालामो दा नैबे समावहाय आं नुनो मोनदों नोंथांमोननि नैबे टंला दख'रा बर' फरायसा आफादनि लांगोनायाव दासिम सुक्तिया जायाखै दासिम डिक्लेयार होआखै बे समाव बिथांमोना रंजानायनि गोसोखौ लादों ओमफ्राय सुक्तिनि जिथु डिक्लेयार बे डिक्लारेसना माब्ला जागोन नोंथाङा मिथिनो हायो आं मिथिनायाव दा सुक्ति डिक्लारेसना फाइनेल एनाउन्समेन्टखौ 3टा बाजियाव होनायनि खोथा बे समहालागै जों नेनानै मोजां मोनसे डिक्लारेसन लानो जागोन बर' हारिनि मोनसे लुबैनाय बायदि जागोन बाखि जोंनि आद्रा थाबोनाय बेफोरखौ उनाव मावफुंनांगोन होननानै आं आसा खालामो नैबे समाव आं नुदों टंला दख'रा बर' फरायसा खौसे आफादनि जिथु लांगोना बे टंला बर' फरायसा खौसे आफादनि लांगोनायाव गोबां दल संगठननि दैदेनगिरि बिथांमोना दंफैयो मुलुगाव गासै बर' रायजो राजायानो दिनैनि जिथु एकर्ड जानो थांनो एकर्ड भेट जानो थांनो गोनां एकर्डखौ बरायनो थाखाय बिथांमोना दिनै दंफायो दा बे समाव जोंनिनो सासे मावथि बर' फरायसा खौसे आफादनिनो आरो दानि इउपिपिएलनि बिथाङा सासे गोग्गोम मावथि हिसाबै बिथांनि सायाव आङो मोननैसो एकर्डनि बेलायावहाय माब्ला डिक्लेयार होगोन बेखौ मोनथियो नामा होननानै सोंनो बिथांनि खाथियाव फैदों साबायखर थाबाय जोबोद गोजोनथावना दिनै बेलासिनि 1:30 दिल्लीयावहाय गासैबो बर'लेण्ड बिनाय बा बड'लेण्ड बिनाय हान्जाफोरखौ लानानै इन्डिया गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि दैदेननायाव गुबुन बर'नि बिथांनि दैदेननायाव गोजोनै मोनसे सान्थिनि मोनसे सुक्ति जागोन जाय सुक्तिया मालाबाबो जों सानफेरनो मोनै माखासे जिनिसखौ जोंनि बर' रायजो राजानि गेजेराव बोखावनानै होफैगोन जेरैहाय थोंजोङै जोङो सुंद'यै बुङोब्ला सोनाबहा संकस दैमानिफ्राय सानजाहा जोङो सौदियासिम गिदिंदोंब्लाबो आथिखालाव जोङो गफुर मोनगोन जाय गफुर एरियानिफ्राय 500-600 जालांबाय बे एरिया नैबे बड'लेण्डआव हाबगोन बे जोंनि थाखाय बिराद गोजोनथाव बाथ्रा बेनिफ्राय रांखान्थिनि बेलायाव रां रुपाया दिल्लीनिफ्राय डाइरेक्ट फान्डिं जागोन गासै गोदान सुक्तियाव जोङो 60टा सुक्ति मोनगोन बे इनायनो बाथ्रा बेनिफ्राय बेवहाय जोंहा ट्राइबेल इउनिभार्सिटि थागोन सार्जारि इउनिभार्सिटि थागोन बेबायदि जोङो मोजां रादाबखौ मोननानै इनायनो गोजोननाय मोनगोन आसा खालामो बे सुक्तिया बर' जाथिनि गेजेराव जोबोर मोनसे रंजानाय लाबोगोन जौगाखांनाय लाबोगोन आरो आं गासैबो रायजो राजाखौ बे चेनेलजों आं खावलायनो सानो जाहाथे जोंनि एकर्डनि मुङाव रंजानायनि मुङाव जाहाथे जोंहा जेबो हानि बिगिनि जाया गासैबो मोजां थासारिखौ लाखियो गुबुन माहारिफोरबो जों जेबो इनाय मेगनजों नाया मोजां थासारिखौ नोजोर होनानै जों बयबो बे एकर्डखौ वेलकाम खालामनायजों लोगोसे मोजाङै रंजा बाजा जोङो वेलकाम खालामनो हायो बेखौ आं नोंथांनि सिगाङाव गोसो गोरबोजों खावलायनाय थाबाय आरो बे एकर्डआ जोंनि थाखाय मोनसे गोजोन थासारि लाबोथों बेखौ अबंलावरिनाव आर'ज बिनाय थाबाय थेंक इउ बे समावहाय आं नोंथांनिसिम मोनसे खोथाखौ सोंनो नागिरदों नायगिरि निउस 24 बड'लेण्डनि नायगिरि नोंथांमोन नैबे समावहाय दिनै जानो थांनाय जिथु एकर्ड बड'लेण्ड एकर्ड जिथु BAT बियो जानो थांगासिनो दङ बे समावहाय जिथु जा दिनै एकर्ड जागोन बे एकर्ड जानायाव सेक्रेटारिफोराबो साबेसे थागोन सोर हान्जानि थागोन सेक्रेटारि हिसाबै गोजोन्थों सेक्रेटारि हिसाबै दुलाराय बर' खौसे आफादा जिहेतु बेनि मेइन माने सिनस्रिनि हारा दुलाराय बर' फरायसा खौसे आफाद नङामोनब्ला बे एकर्डआ मालाबाबो जायामोन दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि गाहाय आफादगिरि बिथां प्रमद बर'नि 1 नम्बराव थागोन नैथियाव प्रग्रेसिभ NDPनि बिथां गबिन्द बसुमतारिनि थागोन
संबिजिरगिरि थागोन आरो खाफाल मोजां धीरेन बर' बिथाङाबो आलाय सिलाय जादोंमोनबाबो गेजेर ससेयाव गुबुननि दैदेननायाव धीरेन बर'निबो सिगनेसार थागोन आरो बेयाव जोंनि